Hello everyone, welcome back again. नोंथांमोनखौ आंनि फिन खेबसेबो गोदान भिडिअ बनायबानो थाबोबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। आं दिनैहाय मोनसे जिनिस लायनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोननो उनावहाय आं खिन्थागोन। ओमफ्राय बे ब्लगावबो नुनाय नङा मा लायगोन एक्जेक्टलि आङो ना लोगोफोर। नुगोन नुनायालाय आं जेराव थांदों बेवहाय नुगोन आरो ओमफ्राय बेखौ आङो मा लादों बेखौ आङो फोरमायथ'नाय नङा आरो। दायो जोंना गामियावहाय बिराद मोसौफोर दङ नालाय ओंखायनो बेखौ आङो भिडिअ खालामनानै लादोंमोन आरो। दायो आं थांगासिनो आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला गारियावथ' जि मोजां गाखोलांदोंमोन नाथाय आंखौ ससेयाव गारनानै गालांबाय आरोना। आंखौ गारनानै गालांनानै आङो दायो टट' गाखोबाय। ओरैबायदि गोबावनि उनाव आं दिनै टट' गाखोदों आरोना लोगोफोर। आगोलावथ' गारि गैयायाव टट' गाखोबाय थायोमोन ओमफ्राय दाथ' स्कुटि एखमबा कार बिदि जाबाय थायो नालाय ओमफ्राय दिनैहाय टट' गाखोबाय आरोना लोगोफोर। टट'आ मोजाङानो आरोना लोगोफोर, मानो होनोबा टट'आव बार नांजोबो। आङो बार नांगौ आरोना, एसिबो जानो हाया आङो। एसि जाबाथाय आंना गन्थंआ टेस्ट जायो आरो लोगोफोर। नोंथांमोना मिथिखागौ आंनाव मा दं गन्थंआवहाय। थ' दायो मोनफैबाय आङो जायगायावहाय मा नायलायदों आरोना लोगोफोर। जा बायदिसिना नायलादों आङो, नोंथांमोना नायबाय थादो आंनि भिडिअखौहाय। ओमफ्राय लोगोफोर बायनोथ' हाखाया नालाय ओरैबायदि दाम जानानै दं आरोना सनाफोरा लोगोफोर। सनानि दामा एगानायावनो 7 बेसेबांबा थांबाय आरो। ससे लान्जायखौ मोनथिला आं 200 ना 600 बिदि थांदों आरो लोगोफोर। ओमफ्राय ओरैबायदि दाम गोसा, ओमफ्राय ओरैनो नायलाबायजोब्बाय आरो लोगोफोर। नैबे आसामखौ आंनो सोरबा बायनानै हरदो, ओरैबायदि गिदिरखा लोगोफोर। स' लोगोफोर बेनोसै आरो, बेवहायनो बायदिसिना एसे नायलाबायदोंमोन आरो। सना हिन्जावफोर नालाय सना गाननो लुगैयो नालाय ओंखायनो। ओमफ्राय नेकलेस नायदोंमोन। नेकलेसानो 1,25,000 बिदिनो 30 बिदि थांखायो आरोना लोगोफोर। नेकलेसखौथ' बबेहाय गाननो हाबावनो, बायनायफोरखौनो गाननोसै आरोना। मा जागोन लोगोफोर, गोसोआथ' लुगैदोंमोन गाननो, नाथाय अबेहाय मोनबावनो लोगोफोर। एथ' दामखौलाय लोगोफोर। सोरबाफोर बायनानै हरोबा गानगौमोनहां लोगोफोर। नेकलेसफोरखौनो गांला बायना हरला बायदो, देनां फेसबुकनि डलार हाबबा एसे सुख'हरनोसै आं। ओमफ्राय आङो नैबेखौ नायदोंमोन आरो, बेखौहाय आङो नायदोंमोन। आखायानो खाला बन्दारा, खालि बन्दिदिखासो नालाय। ओमफ्राय नायबोदोंमोन आरो, हौवाफोरनिबो माखासे दङ। दायो एसे भिजिट खालामहैनायनि थाखाय, नायनायनि थाखाय जोंनो साहा लोंहोबाय आरो सन्देसजोंबो। बेबो सन्देसजों गोदैसो। ओमफ्राय बेयाव थाग्राया एसे हेन्डसाममोनबो आरोना लोगोफोर। बे सना बानियाफोरखौसो गोसोथोलाबायबा मा होनो मोनलाबायगोन नामाब्रा सनायालाय होनो। गोगोम साइज दं आरो। ओमफ्राय जोबनायावहाय फैबाय आरो जोङो स्टाइल बाजारावहाय एसे नायलाबायबाय। ड्रेसफोरखौथ' मोजांखौनो मोनखाया। ओमफ्राय आङो जोमग्रासो गांनै लानानै फैदों आरो सुति। बेबाव 130 थाखा 30 थाखानिल', बारा दामनि आं गाना, 200-300निल' गानो आङो लोगोफोर। 500नि ड्रेसफोरखौनो गानबाय थानो दांलाबो लोगोफोर। गानो गाननायालाय, ओमफ्राय थेवबो दाम गोसानिखौ बाया आरो बायनायालाय। ओमफ्राय बेनोसै आरो लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर। नायलांदो दायो। फाइनालि नै जोमग्रायाव बेखौ लानाय जादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे मोनसेखौ लादों, मोनसेया पिंक कालारनिसो लादोंमोन आरो आं लोगोफोर। बे उनाव आं बेखौ देखायसै आं मा बायनानै लाबोदों बेखौ लोगोफोर। दिनैनि बे ब्लगखौ नायजोबदो लोगोफोर।